बा जों सिभिल ससाइटि बा जोंनि न'आवनो बा जोंनि ओनसोल बा जोंनि गामियावनो माखासे दाजाबथाय माखासे साजेसन बा माखासे दाजाबथाय एक्टिभिटि जे परिबेस दानांगौ सासे गथ'खौ जों मटिभेट खालामनांगौ सासे गथ'खौ जों एनकारेजमेन्ट खालामनांगौ सासे गथ'खौ फरायनांगौनि थाखाय जोङो एसे माने थुलुंगा होनांगौ बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जों मावनो हानाय खामानिफोरखौ जोङो डिसकासनल' खालामनानै जोङो दोनबोफेराखै डिसकासन खालामखांनायनि उनाव जोङो दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जोङो एक्सनाव जोङो ओंखारबोबाय थादों बे हिसाबैनो मोनसे समाव बर' बिजोंनि जिखिनि फार्स्ट डिभिजननि अनजिमाया 66ल'मोन दिनै माने 3841 बे माने अनजिमासिम थांबाय आरो एपिएससि माने आनजादाव नोङो बोसोराव साब्रै साबा बेबायदिल' अनजिमा बेबायदि उथ्रिसार जायोमोन देग्लाय नोङो थांनाय बोसोराव नोङो 38 नाम्बारस अफ माने बड' स्टुडेन्टसा एपिएससि क्लियार जादों आरो दिनै मा होनदों जे माने मिडियामखौ नोङो क्लास 10सिमल' फरायोमोन बे दिनै 12 माने क्लाससिम बेखौ फरायनो मोननाय जाबाय दा बेखायनो जे जोंनि एक्टिभिटि रायजो राजानि एक्टिभिटि बा जोंनि गोरों गोरा रायजो राजाफोरनि जोंनि एक्टिभिटिनि गेजेरजों बेवहाय जोङो बिनि आउटकाम आरो रिजाल्टखौ जों मोनबोबाय थादों दिनैनि बे टिचार्स मिटनिबो मोनसे आउटकाम मोनसे पजिटिभ मोनसे रेसपन्स बा पजिटिभ मोनसे रिजाल्ट मोनगोन जोङो बेखौ जोंहा मिजिं दं गोजोन्थों जोबथि सोंलु हिसाबै जिहेतु गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बुंदों माखासे खामानिफोरखौ एलपि स्कुलनि फोरोंगिरिफोरा साबसिन होयो दा बेवहाय जों बुंदों जे माने सरकारि माखासे एक्टिभिटि माने बे एक्टिभिटिफोरा माने अभारलड जुदि जायोब्ला सरकारनि माखासे एक्टिभिटिफोरा जुदि सासेल' फोरोंगिरि बा सानैल' फोरोंगिरि थानायाव जुदि माने जाबसिननाय बा बार्डेन जुदि जायोब्ला बे टिचिं बियो मोनसे एनभायरनमेन्टखौ बियो नस्थ' खालामगोन बेनि थाखाय गभर्नमेन्टआ मेकानिजम खालामनांगौ जे एलपि स्कुलाव सासे फोरोंगिरि दङ बियो हेडनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै बा टिचिंनि रेसपन्सिबिलिटिखौ लानानै आरो बियो माखासे डाटा एन्ड इनफरमेसन गोजौ फारसे हरनांगौनि थाखाय खामानि मावनांगौनिखौबो लानानै हयथ' बिनियाव माखासे माने टिचिंनि मोनसे एनभायरनमेन्टआ हयथ' माने नस्थ' जायो आरो नस्थ' जानायखौ जोङो नुदों बेनि थाखाय गभर्नमेन्टआ टिचिं मोनसे एनभायरनमेन्टआबो मोजां थाथों आरो जिखिनि माखासे स्कुलनि समस्या बा स्कुलनि माखासे रिकुवारमेन्ट स्कुलनि माखासे रिपर्टिं नैबेफोरखौ गोजौआव हराबाबो जाया आरो हरनांगौबो जायो दा बेखौ हरा हसियाबो नों थानो हाया हरा हसियाबो जोङो फोरमायहरा हसियाबो जोङो दोननो हाया जाउनाव मा जागोन बेवहाय माने डिप्राइभबो जानो हागौ मालाबा माखासे इनफरमेसन गैयिनि थाखाय दा बेखायनो मेकानिजमनिसो तयार जादों बेवहाय आरो मेकानिजम आरो मेन पावारनि तयार जादों बेवहाय आरो सर्टेज अफ माने टिचार्सफोरनिबो बेवहाय समस्या जादों आरो फैबाय थानाय समाव जुदि नोङो सरकारि गंसे स्कुल बेखौ मोजाङै रान खालामनांगौ जायोबा बेवहाय क्लारिकेल मोनसे पस्ट बेवहायबो माने क्रिएट खालामनांगौनि जोङो गोनांखौ जोङो नुयो आरो गोजोन्थों